जों खुलुमो যত ইলেকট্রনিক মিডিয়া ফাইসক ফাইজাক তাকুক এই বুকুক সঙ্গ তিনি ব্ল্যাক খবর কাহা চিনি নিত বাজার নি হাটি পান্দাও जों फाइसक फाइजाक चिनी ऑब्जर्वर कतालमाजा ब्रह्मग्राम पेमलाल मल समु फाइसक फाइजाक चिनी जत ब्लॉक कमिटी नि लीडर सबु दंगो दिनै टोटल 14 फैमिली 44 वोटार बीजेपी या खावै चिनी तिप्रा मथाव फाइखा बरना खाबाय खबायनि लाम सबो तानेके बरबु सिखा बरबु वान सखा चिनी बुबाग्रानि ओ थानसानि मारेनि बिसिते चिनी अधिकार चिनि फिलैमानाय बस कांगवा जों एसेम्बली व इलेक्शन खुप्लाय होनाय ओ जागा बरबु तिनि सामेलु फाइखा सामेलु फाइमानि बागै आं बरनो खाबायनि लाम सगो चिनी ग्रेटर तिप्रालेन मुभमेन्ट ए बस कांगनि चिनी तिप्रासानि बरबि सरनो सनामनानि बागै जों बाय लगेरनाय हिनै फाइनाय रनो आं बेलायखे हामबाय मायाफोर तेबो हासाल तंतुतै media ni bisite nai to nai joto takokte bok sono bukawo nani musubu faide niro gotini BJP CPM yakarei joto niti pramo thawo chini bubagra netritwe chungti prasani movement khaitongo chini adhikar ki felai manani bagai chung choba khaitongo hani bangai jiro nobo jara media ni bisite nai to nai takok bok sono bu tini je 14 family 44 butar faine heke niro bu फाइव तिप्रामो था बुबाग्रानि लगेव थानसाव मुभमेन्ट खायनाय हनै छामेलु फाइबाय जेदि लाइक हामबाय Hello.